Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ लोगोफोर। So दा नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायना इन्ट्रेस्ट नांदोंबा अन्नानै भिडिअखौ लाइक एन्ड शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरोना लोगोफोर। So लोगोफोर दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल होनानै एसेबां मिथिखाबायानो। So नोंथांमोना नायलांबाय थादो। So भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो शेयार खालामना होनो दाबाव आरोना लोगोफोर। So भिडिअखौ नायलांबाय थादो। आं मा होननायखौ माबा खालामनो बेखौनोथ' आङो र' 4:30 होनदों दा आरो साइडआव नेनो हाया आङो खोबाय नोङो हाबा अबावथ' मोननांगौ हरनांगौ आंलाय होनबालाय बबेयाव मा नों खिथाबोयो एखौ बे खालामा नोङो आयु नोंनि नांगौहाय हरगोन नों बिहरबाय जे फन मालाबा नोंनि बुरियानि मा मोनसे जाबाथाय एबारसो बा हराबा थावा थागोन नामा आङो आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनबा आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो आंखौ बिखौ मा सोंदोंमोन आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार गसाइगावनि बाजार खिथा नोङो हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसो आवाज बिदों आबौ होननानै मा केस नों मा गसाइगावनि मानि हाबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलुबा नङा नोंखौ आं जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बिदि थुग्राम बिदि रागा रागा जानांगौ बेरे मारै खालामनांगौलाय हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होनबालाय हरदो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो मा मा होनदों नोंनि बुरायखौ डिसिसन खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंना बोराया मा मावदों नों जे आंखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बिदि खालायनो नाङो आंखौ जेबो खालामनो बिराद दुखु नांदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गारि आवाज गंसे फंबाय खोनाबाय नोङो आंखौ बिदि खालामा नोङो मानो बिदि खालामनो बुंबाय नोङो आब' जे जायगायाव आंबो नों बिब' होननानै मानिबाय दे आंबो मानिबाय नों आंहा ओरैबायदि आंहा न'खरावहाय एक्सिडेन्ट जादों गारि एक्सिडेन्ट फैसा नांथारगौ आंना सार्भार डाउन दे अके आङो बुंबाय दे होमबालाय नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो जेखन आङो साख्रि मावा आंनि बोरायासो साख्रि मावो बोराया हरब्लासो आं हरनो हागोन ना नोंबो सासे साख्रि मावनानै माब्रै बेबायदि खोथाखौ होननो हाखो सानाखैनो आं बुराया सोंगोन मा सानाखै नोङो फासनो नों इमारजेन्सि खोथा होनहरबाय नालाय एखमबा समाव डिउटि गैयाना बेहाबो एखमबा समावहाय बिहरबानो हरखायो मोनखायो आं डिउटि गैया खोमा नंदों नोंहा नों जुदि नांथारगौ होनबाय नालाय आं नोंनावहाय दे होनबालाय एकाउन्ट नाम्बारा हरनानै दोन दे आंना खगाबो गैया आङो जेनेबा नोंनि खोथा होननायावसो आं दा होनबाय मानो होनबा नोंहा जुदि जाथारदों गाराया नोंहा जादों दे नों बिहरबाय आंनाव हेल्प दे बिब' होननानै दे आंबो मानिबाय हरदे एकाउन्टआ दाथ' आं साख्रि मावा नों सासे साख्रि मावनानै बोरायासो साख्रि मावदों बोराया हरबासो आं मोनजायोना नों मा खालामनो हानो आंथ' नोंजों खुनु आं मा खालामाखै गाज्रि खोथाबो होनाखै जेबो होनाखै आङो आं नोंखौ जेबो गाज्रि खोथाबो होनाखै माबो होनाखै आं फंबाय होननानै मानिदों बास खोनाबाय आंनि फिसा फंबाय थिनांगौबा नों मा जादों बेखौ नायो नोङो क'क्राझार ओनसोलाव थानो मोना नोङो जेरावबो थानो मोना नोङो खोनाबाय नोङो बेखौ नोङो साननाय क'क्राझाराव थानो मोना आरो मानि मामा जाखो नोंसोरलाय क'क्राझाराव मानि मामा जाखो क'क्राझाराव सिगांनाय राजिबबो सिगां सिनाया राजिब मामा मा जायगा नाराबारिनि ओमफ्राय मामा आब' फरमेलानि बिदानि फिसाला दं आब' हरगासिनो नों हायो नायनि आङो खोनाबाय
मानो होनब्ला आं बुजिखागौब्रा मानो होनब्ला नङा इदिखा नों हायो नायगोन बेखौ आङो नों केस गेलेनो हायो आंबो गेलेनो नायगोन आं गेलेया केस गेलेया आं दलदसो थागोन आं बेबायदि केस गेलेनाय माबा गेलेनायखौ आं माबाया नङा नों नुबा आङो नोंसोरो मानसि गिदिरनि खोथा ओमफ्राय खिन्थु आं केस गेलेया आङो न'खरनि जाम्बिथरनि फिसा सानै दं फिसा सानैखौ फोरोंनो टारगेट दं दा नोंसोरनो बुंहरदों जेनेबा दे हेल्प होलायनांगौ बर'जों बर' होनदों नों जेनेबा दे नोंहा नांगौ दे बिहरबाय दे आं बिहरबाय नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ दे ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार बिहरखांनानै जुदि आंनाव आखायाव फैसाया गैया दा बोरायनाव दङ बोरायासो साख्रि मावो नालाय एकाउन्टआथ' बेहाय थाखायो नोंबो साख्रि मावनानै नोङो हिनजावनो होगोन नामा एकाउन्टखौ हो एकाउन्टखौ नों होगोन हो नों एकाउन्टखौ होगोन हिनजावनो नों हिनजावनो एकाउन्टखौ होगोन आरो दा बायदियावहाय हिनजावनो होगोन हो नों हिनजावनोबो एकाउन्टखौ होगोन आरो हो माबायावसो फैगोननो 4:30 आयु आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया आं गसाइगावनिसो होनखाबाय आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया होमबालाय नों आब' फुरमेलानि जाथिबा आब' फुरमेलानाव बिहरनो हायोना आब' फुरमेलाना फिसालाफोरनिलाय बिहामजोफोरनिलाय एसेबाव बिहरनो हायोना औब्रा आंथ' आं हरनो हायोब्रा ओमफ्राय बिगुमैयानो हमाखै फनानै डिउटियावसो दङ ओंखायनो डिउटियावसो मबाइला गालांदों र' दा 4:30 फैगोन होनना बुंदों नै डिउटियाव बिसोरो मोनाथ' समायथे हाबा सोरबा सोरनावबा सोंहरलाय नोङो बिसोरनो डिउटिया समायथे मबाइल लानो मोना आयु नंगौना नङा जाखोथाय माथो बे लोगोआहाय बुंहरदों डिउटियावसो थांदों होननानै दा 3:30 माबा 4:30 फैगोन होनना बुंदों दा खोन्थाना होगोन आं मा इमारजेन्सि नामबाय इमारजेन्सिया होमबा सासे फंबाय जानाय फैसा बिहरथ'बाय थादोंमोन माबादां होनना बुंदों आयु हाबाब नोङो बिहरबाय ओइ आब' ओरैबायदि इमारजेन्सि जादों फैसा नांगौ होनना बुंहरबाय नोङो हागोन नामा औ जायखिया हागोन नामा होनदों आरो होमबालाय र' नोंगुमैनाव माबागोरनि एकाउन्ट नाम्बार नोंनाव बिहरबाय आं दा बुबाय थाबाय आङो हा मानो होनांगौ जाखो सोरनो नों नांगौ नालाय नों बिहरबाय जेखौनो दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरदो होनबाय आङो नोंगुमैनाव सोंहरसै ओमफ्राय आंनाव हरथोंसै आं नोंनो हरसै बेबायदि आरो दा हनै बोराया आंना डिउटियावसो थांदोंमोन नोंगुमैया दाथ' आंनि आखायाव फैसा गैयाना औ ब्रा होमबा बेखौनोथ' बुंदों आङो मा होनो लोगोफोर बे भिडिअ'आ माने दिनै सासे मानसिया सासे मानसिखौ बिदि बिब' गदै खालामदोंमोन आरोना बिदिनो बिब' गदै खालामनानै बहुद गोबाव बेबायदि रायलायनाय मानाय जाबाय थाबाय बिनि उनाव लास्टआव मा जाखोनो दिनै बे फंबाय गोदैया दिनै बे बिब' गोदैनाव दिनै फैसा दाबिलायनाय जाबाय आरोना लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांनोमोन नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला उनाव भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला उनाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो जाहाथे आं जेब्ला गोदान भिडिअ लागोन अब्ला बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबाय लोंगोन बाय बाय